Băi, era mă, s-a dat și Kimse hasıl.
बे जाहैबाय किटचेन संग्रा खावग्रा जायगा बेवहाय लाहार फाहार खालामगासिनो जानायनि बेलाय नै बेदरफ्रा संगासिनो दं एवगासिनो दङ नै बेलाय नै बेलाय बाहाया संनायावहाय मारखुबथार बेलाय नै जाजोब्बाय दा बाहाय ना औ दे बेलाय नै एवगासिनो दङ नै संगासिनो दङ नै ओंखामफ्रा बेलाय बे जाहैबाय आदा प्रबाद ओंखाम संनायावहाय कामान्डार बियो सोरनोबा नांगौला लांफैनो हागोन लिंनानैहाय कामान्डार बियो ओंखाम संनायाव मजबुतखा बेलायनो एरगासिनो दङ डेन्जारखा बिराद मजबुत ओंखाम संनायावहाय जेरावबो सिगां बाहागो लायो आदाया संनाय खावनायावहाय एक्सपार्ट बेलायनै माबायदि संनांगौ एरगासिनो दङ अमा बेदर संग्रा कामान्डारफ्रा नै बेलाय नै गेन्द्राद्राद्रायखा बेलाय नै अमा जायै जायैनो गावनो फंफाबलायबाय नै उदै गेन्द्राद्रा जालायलायबाय बेलाय नुवाखै नै अख्लायगासिनो दङ नै खेबनाया हिनजाव गोदान आरो हौवा गोदानखौ न' सिङाव सोनोसै दायो माने गुवार गेन्द्राफ्रा फैसा होआला दायो हाब्बाय नै फैसा होआला पारमिसन गैया जाहैबाय न' सिङाव नायदो